मोनसे गोदान भिडिअ बयखौबो बरायनाय थाबाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय अन्नानै आं भिडिअ जोबजासिम नायलांदो आरो लाइक कमेन्ट साबस्क्राइब खालामनानै होदो आरो शेयार खालामनानै होदो जासे जों दा सकआव थांनो नागिरदों आरोना लोगोफोर बर' बाजाराव हायोबा नोंथांमोननोबो एसे देखायलांनो नाजागोन आरोना हायाबाथ' गैलानो लाजिबा लैदो लाजिबा आरोना सकआव नै जोंहा बिबो थांदो जोंहा बायदेवनि फिसाजोआनो हमफाय मबाइलखौ लोगो सकआव थांसै नै जोंना मना लाखाबाय नै मना माल बुस्थु बायनो लाबोसिगोन साथाया बायलाला नै बायलालाबाबो जायोना ना पामफ्लि जोंना लामाया चौकाव थांबाय थानोसै आरोना लोगोफोर बिसोरबो सगुन फैना दख'ना बायबाय दा लोगोफोर काजल लाबाय नामा काजल लाबाय नै माबा माबि लागासिनो हनै माला दय न बेखौसो लादो नामा आं दा सकनिफ्राय मोनफैबाय लोगोफोर मा मा लाबोदों नायदों बे नोंथांमोनाबो सकखौ बारा देखायनाय जायासै आरोना दख'ना मेख्ला गांनै लाबोबाय दख'ना मेख्ला गांनै लाबोबाय आरोना गांनै बस्ता लाबोबाय बस्ता दख'ना मेख्ला नै ब्लाउस टाइमा लाबोबाय ग्रुपआव मिटिं जाबाथाय खायमा खायमा गानलांनांगोन नालाय लोगोफोर फालि गुफुर दाम खमनिखौनो लाबोबाय आरोना फालि गुफुर गस्ला खायमा दख'ना गोमो गानलांनांगोन ना मिटिं जायो नालाय सम सम लाबोबाय दख'ना मेख्ला गांनै फालि गांसे गस्ला ब्लाउस खायमा बाखर आलु गासिबो लाबोजोब्बाय नों आयना फिसा फिसा बुस्थु आरोना आसानबो लाबोबाय नै आसान गानखानोसै आरोना आं नै थाइजौबो लाबोबाय लोगोफोर थाइजौ थाइनै लाबोबाय ना लाबोबाय थास'बो लाबोबाय थास'जों नाजों संना जानोसै गोथाव गोथाव नै जुमाय संनो माइरं इंखुर दिनै गोबां बुस्थु लाबोबाय आरोना थाइजौ हाना जानोसै लोगोफोर नै र' गोबां बायदि बायदि लाबोबाय आरोना बाजारखौबो खिथिनाय जायासै मानसि बुम बुम नालाय आरो गरम जा गरमखा गरमनि थाखायनो नै थाइजौ लाबोनायखौ जाबाय जानोसै आं लोगोफोर संख्रि गोखैबो दं गोदैबो दं
बाय बाय बिदिब्ला आं जाबाय थानोसै थेंक इउ लोगोफोर जोबजासिम नायनायनि थाखाय